गोजौथार नुथारा होननानै जों दा नैबेयाव हाबनो नागिरदों। मानसिया हाइथि नालाय लाजोबनो हाया जोंना गारिया। बिदिबा लोगोफोर नोंसोरबा आंजों नायफैबा नायलांफादो। Yeah, thank you. दामफ्रानो जि गोसा गोसा नै दामा बेलाय बेबो नै नङाखिसै खोमालै। लाजोबनोसो लुगैलायो। नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ अन्नानै नायलांदोलाय। भइसआनो गैया गैया जाबाय मेंनानै सेस देहायाबो बोलो गैया ओमफ्राय बखिनोबो बोलो मोना मोना मोनदों। बखिनोबोथ' रोंखाया नालाय। बिराद मोजां मोजां खिन्थु दामाबो मोजांखा। बिनि प्राइसआ बेयावनो काउन्टार। মই বস্তু চিলেক্ট কৰিছিলোঁ হোম ডে কিবা এইটো হোম কি আছিলে ইয়াতে হোম টাউনত সেই দাদা এজনে চিলেক্ট কৰি দিছিলে আমাৰ এইটো GSP দাদা এজন আছে তাতে উলুবাৰীত। তাৰপিছত তাতে মোৰ পচন্দ নহ'ল দাদা। This is my lazy beauty.